हेलो लोगोफोर नोंथांमोननि सिमांनि खुलुमनाय अननायखौ जासिहरग्रोनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ स' आंबो दासान्दि इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ स' लोगोफोर मोनसे आपडेट लानानै फैलायबाय आङो नोंथांमोना बे भिडिअखौबो जोबजासिम नायगोन होननानै आसा खालामनाय थाबाय स' लोगोफोर बे भिडिअनि गेजेरजों माने एसे तर्का-तर्कि जालायनाय रखम जादों आरोना जोंहा आफाद माने बिथां आदा नोंथां अफ्रि आरो फैला आदा नोंथां माने बिथांजों एसे तर्का-तर्कि जालायनाय रखम जादों स' नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मानि थाखाय मा बुंलायलायनायनि थाखाय एसे तर्का-तर्कि जादों नोंथांमोना नायलांबानो जाबाय जोबजासिम स' आंनि बे भिडिअनि गेजेरजों माबाफोर गोरोन्थि जायोबा आसा खालामबाय नोंथांमोना आंखौ निमाहा होफिनगोन होननानै स' जाय बिथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदों अननानै साबस्क्राइब खालामनानै गालांदो लोगोसेनो जुदि माबाफोर भुल जादोंबा आंनाव अननानै कमेन्ट बक्सआव खोन्थाहरदो जाहाथे आंबो रोङो आंबो गियान मोनो आंबोथ' बारा ओरै रोंखाया आरोना स' नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायथारगोन होननानै आसा खालामनाय थाबाय बिदिबा आङो भिडिअखौ होगोन आरोना बेनि भिडिअनि गेजेरजोंनो आरो आं माने फंनैसो बाथ्रा होननो सानो आरोना बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना बे भिडिअखौ जोबखांनायनि उनाव खोनासंनो मोनगोन आरोना बिदिबा नोंथांमोना भिडिअखौ नायग्रोनानै लादो मानि थाखाय बिदि जादों आसामावनो बिखौ फैला बरगयारि कमेडियान खालामो होननानै जों मोनथिगौ जाय हक बाथ्राखौ आं बिखिनि बाथ्राखौल' बुंनो लुबैदों बियो जिहेतु दाखालिहाय मोनसे गावनि फेसबुकआवहाय मोनसे पस्ट खालामदों जों ड्राग्सनि एगेन्स्टआव ओंखारनायखाय हयथ'बा बिनि नोजोराव जोंनि ड्राग्स हमनाया गाज्रि जादोंबो जानो हागौ आरो मोननैसो खोथाखौबो लिरबावदों टेस्ट लानाय सोरबाया दिनै ड्राग्स जानानै मोजां टेस्टबो मोननो हागौ किन्तु बिथांनि बुंनाया मा साइसआव जादों आं बेखौ बुजिथाङा आंनि सिदायै जाम्बा जाम्थानि बुजिनाय ड्राग्स जानानै जेबो टेस्ट मोना अनलि फेनाय मुवाखौल' मोनगोन फेनानै बियो मा खालामगोन नोंनि न'आव जुदि सोरबाया ड्राग्स जाग्रा दङब्ला नों एसेब्लाबो थाल मोनगोन नोंनि न'खराव दाजाथोन इसोरनि अननायाव दाजाथोन नोंनि न'खराव जुदि सोरबा ड्राग्स जाग्रा दङब्ला नोंनि गारि गुरा नोंनि इन'भा गारिनो माबा माबि गारि बे मोनसेबो थानाय नङा आदा फैला नोंनि न'आव गेस टेंकि मोनसेबो थानाय नङा बेबो मोनसे नोंनि थाखायबा टेस्ट आरोखि ना आदा फैला बिराद मोजां लिरदों नोंथाङा आं नोंखौ साबायखर बावगोन बिदिनो मोजां मोजां लिरलांबाय था आदा आं नोंखौ एडभाइस माबा साबायखर होबाय थागोन आङो आरो अफ्रियाबो बे होनायनि एगेन्स्टआवनो आरो नोंनि बे लिरबाय थानायावनो होबाय थागोन आंबो बुंबाय थागोन आं जेब्लासिम एक्सएनडि बिनि ड्राग्स हमनाया बा माबा मोनसे जाया जों दिनै मोनसे खैफोदाव गोग्लैनोबो हागौ अब्लानि समाव नोंसोर बायदिया जोंखौ मालाबाबो बासायनाय नङा मोनसे बाथ्राया माबाव मैयाहाय फिल्म जगताव ओंखारग्रा मिस्टार फैला बरगयारि बिथांनि अरिजिन नामखौ आं मोनथिनो थाङा सरि क्षमा खालाम फैलाखौ आं दिनैहाय जोबथारनायाव आखाइ खबजबनानै खुलुमहरनो लुबैदों आं एक्स एनडिबि हिसाबै खुलुमहरनो लुबैदों खारन दिनै बिथाङा मोजां मोजां फिल्म खालामो ओमफ्राय मालाबा बिनियाबो थानायनि खुनु थिग जायगा गैया आं मोनसे जायगायाव दोम गसंना थानो हागोन ना हाया बिनिबो थिग गैया मालाबा एखनब्ला बियो पलिटिसियान एखनब्ला बियो मालाबा कालचार जगतनि बायदिसिना बिबानबो दङदां बुंनायनि गाज्रि मोननो हागौ बिथाङा क्षमा खालाम एन्टि ससियेलनि बाथ्रा बुंदों बिथाङा नोंथाङा ओंखारग्रोना दिनै जों ओंखारनायखायसो गाज्रि जाबाय दिनै जों सोरबा सासेखौ हमनानै बुनायखायसो जों गाज्रि जाबाय एक्सएनडिबिया फैलानि मथेब्ला जों सोरखौबा हमनानै दिनै ड्राग्स एगेन्स्टआव हमनायनि गेजेराव जों सोरखौबा थिग खालामनायनि गेजेराव जों हमबाय बा ड्राग्स कन्टेनार गोबां मोनदों जोंथ' पेकेटबो मोनदों किन्तु बेफोरखौ गावो दै फैला नों बेखौ मिथिगौ ना मिथिया नोंथाङा दिनै बर'नि गेजेरावनो बयनिख्रुइबो साबसिन हामसिन जाना थानो लुबैदों बे नङा नोंथाङा ओंखारग्रो ड्राग्सनि एगेन्स्टआव एन्टि ससियेलनि खोथा बुङो नोंथांमोना नोंथांमोना बुङो मानो ओंखाराखै मानो होबथायाखै माबा उन्दुनानै दं मानो ओंखारनो हाया ओरैनो लिरनानै पस्टखौ नुनो मोन्दों नाथाय बिथां अफ्रि दैमारिनि जिथु पस्ट होफिनबाय आंनि एगेन्स्टआव बेखौ नुनानै आं आरो एसे गोनो गोथोआव गोलैदों दा बिथाङा बुंदों दा बिथांमोननि खामानिखौ लानानै बिथांमोना ड्राग्सनि हेंथायै खामानि मावबाय दं गुबुन गुबुन एन्टि ससियेल एक्टिभिटिसनि हेंथायै खामानि मावबाय दं फैलायालायनो बेखौ नुनानै गाज्रि मोनदों मेगन सादों बिथाङा बेबायदि खोथा बुंदों दा जियानो जा दा अफ्रि दैमारियाबो नुदों
आं मा लिरदों आरो बिथाङा मा बुजिखो आं साननानै मोनाखै जोबथारनायाव मोनसे आं लिरदों जे आंनिफ्राय नोंथांमोननि आरो थांखि नोजोराव 100% मदद दं थारमाने बिथाङा बेखौ ओरैजाय फरायबाय नामा जे आंनिफ्राय फैलानिफ्राय नोंथांमोननि थांखि आरो नोजोराव 100% मदद गैया होननानै फरायदों नामा बिथाङा आरो गोजौआव दंबावो आथिखालाव बारग' एनडिबिनि दावहारु जोहोलावफ्रा समाजारि हेंथानि खामानि जिखिनि खामानि मावबाय दं बियो बरायजाथाव आरो बाख्नायथाव दा बेखौबो बिथाङा आरो उल्था फरायबाय नामा खामानिया बरायजाथाव जायाखै आरो बाख्नायथाव जायाखै होननानै दा बेफोरखौ नुनानै आङो माने माबा मोनदों आरोखि मा हिसाबै बिथाङा गावसोरनि एगेइन्स्टआव खोथा बुंनाय बायदि मोनखो दा आं बेवहाय लिरदों जे जिखिनि ससियेल बा एन्टि ससियेल एक्टिभिटिसफोर सिखाव खावनायनिफ्राय लानानै ड्राग्स जानायनिफ्राय लानानै जिनाहारि जानायनिफ्राय लानानै बिनि अनगायैबो जोंनियाव मोनसे एन्टि ससियेल एक्टिभिटिस दंबावो जायफोरानोखि ससियेल मिडियानि गेजेरजों गाज्रि पिक्सार गाज्रि भिडिअफोर शेयार खालामो बिसोरखौबो एन्टि ससियेल एक्टिभिटिसआव नि फारियाव लाबोनानै जोङो बिसोरनि सायावबो राहा लानो हाया नामा दा बिसोरनि सायावबो राहा लानांगौ होननानै आं बिथांमोनखौ रिकुवेस्ट खालामदों दा सिखाव खावनाय सोरबा देहा फालांगि खालामनाय ड्राग्स फाननायफ्रा गावनि पार्सनेल बेनिफिटनि थाखाय मावदों आं बे खोथाखौबो बुंदों बिसोरथ' गावसोरनि बेक्तिगत मुलाम्फानि थाखाय खामानिखौ मावबाय सोरबा ड्राग्स जाबाय ड्राग्स जादों माने आं होनदों ड्राग्स जाग्राया गोथाव मोनदों माबा मोनसे जानानै थारमाने बे जानानै माबा मोनसे मुलाम्फा जानाय बायदि मोनदों ओंखायनो बिसोरथ' जाबाय सिखाव खावग्रायाबो मुलाम्फा जानायखाय सिखाव खावबाय गुबुन गुबुन ससियेल एन्टि ससियेल एक्टिभिटिसफ्रा गावबागाव मुलाम्फानि थाखाय बिसोरथ' मावबाय नोंथांमोनाथ' भिडिअखौ नायनानै लाबाय आरोना स' आङो बुंनो सानदों आरोना माने हारि फोसाबलायनायाव जुदि जों गावजों गाव सोंखारिलायबाय थायोब्ला जोंनि हारि फोसाबनाय जौगानाया जानाय नङा माने मिनिगोन आरोना जाय फेग्रा मुवा लायो हाबाफारिखौ बै फेग्रा मुवा लाग्राफोरा माने सुबुंफोरा गासैबो माने मिनिगोन आरो मानो होनोब्ला बिदि जेनेबा बिदि फेग्रा मुवा लानायनि माबायावनो जुदि बिदि खोथा फैलायलायोबा माने गावजों गाव जों गासैबो बिथिंजों नोजोर होना नायनो नाङा आरोना माने हारि फोसाबनायाव मोनसे माबा जायो आरोना जेनेबा आफादजों समाजनि गोनांथि जायो जे पुलिसनिबो गोनांथि जायो जोंनि गोनांथि आरो गभार्नमेन्टनि गोनांथि जायो बेखायनो जों हारि फोसाबनायनि बिथिङाव राजखान्थि बिथिंखौ एसे गोजानाव दोनथ'नानै माने दोननांगौ आरोना माने हेफाजाब होलायलायनांगौ जों गासैबो रायजो राजा ओंखारनायजों लोगोसे गासैबो मिलायलायनांगौ बारा बुंनो साना आरोना आंबोथ' जेबो रोंखाया जुदि बुंनायनि गेजेरजों गोरोन्थि जायोबा जोंनि आफाद अफ्रि आदा माने नोंथां आरो लोगोसेनो फैला आदा नोंथां जुदि आंनि होननाया गोरोन्थि जादोंबा आंनि भिडिअ लाबोनाया गोरोन्थि जायोब्ला हायोब्ला अननानै गावनि बिनानाव हिसाबै साननानै आंखौ निमाहा होबानो जाबाय लोगोसेनो गोरोन्थि जायोबा नोंथांमोनाबो कमेन्ट बक्सआव खोन्था ओमफ्राय जुदि गोरोन्थि जादोंब्ला अननानै प्लिज आंखौ निमाहा होगोन होननानै आसा खालामनाय थाबाय नोंथांमोना अननानै निमाहा होफिनबानो जाबाय स' आंनि भिडिअआ बेखिनियानो नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनसिगोन बाय बाय